Sandaosha नै ओंखामा नोंबो जाफैखादो र' थांगौ जाफैदो ओंखामा माबार जादो मा मबाइल थुबाय थादों जाग्रा माथो नोंसोरलाय बहा थांनायलै उन जाफा जाफा आच्छा फिसाफोर नोंसोरथ' सेंग्रा गिदिर जाजोब्बाय नोंसोर गावबागाव साख्रिखौ नागिरना लादो आच्छा सान्दावसा आरो प्रदीप नोंसोर सानैयाथ' जोबोद फाल्तु जाबाय ओंखाम जानाय मानि मबाइल थुबाय थानायावरा बे न'खरखौ सामलायनांगौ आरो दैदेननो गोनाङा नोंसोरनि बिबानसै दा आंथ' बोरायबाय दा आंहा सासे फिसाला गिदिराल'सो मास्टार साख्रि दंसै दा नोंसोर सानैयाबो मोजाङै फरायनानै साख्रि नागिरनानै लादो फिसाफोर आच्छा बिथराय नोंबो मोजां फराय दिनैथ' नोंहा गिबि थांजेननाय कलेजाव जागोन आफा आयै आंनो ओंखाम नांबावगौमोन लांगौ र' बाबु नोंनोबो नांगौ नामा एसे हरदो आयै आंनोबो आदाया एथ' बुरजा ओंखाम जायो आंहा बेखौनो जानो हाला आंहा जाखांबाय बिथ'राय नोंस्रा जाबाय थादो आंना दिनै फार्स्ट टाइम कलेजाव थांनांगौआ टाइमा जाबायानो आदा गोम्बिस्वर आंनो रां नांगौमोन जागोन दे दा थांबा लांफाबानो जाबाय दे बिथराय ओंखारनानै कलेजाव थांदो जागोन दे आफा बिमा जोंनि गथ'फोरा गासैबो मेट्रिक पास जाजोब्बाय नोंबो ओंखामखौ जानानै लाखादो दा जागोन र' खामानि फोजोबना लानि आदा फैसाया अ बिनानाव थांसैबो औ न' बाय आयै आंनो फैसा नांगौमोन आं लेखि मेलायाव थांनो फा बेसेबांथो नांगौ 5,000 आयै र' आं नायहैनि दङना गैया ओमफ्राय गद्रेज साबिखौ बहा गालांखोथाय आं नायगिरब्लाबो मोनासै आं मिथिया दिनैबो हले गथ'सो देखजोबगोन आं साला बिबाबो होआ दानालाय लाजिया एफा सेंग्रा गिदिर जानानै बिमा बिफानि गद्रेजनि रां देखना लांनो बहा थांनो नोङो बहा थांनो आंहा नोंजों सम गैया खोथाखौनो लाया बे गथ'आ अख्राल' मा फनखौ रिसिभ खालामाब्रा हेल' रुन्जु औ आदा बुंनायसाय फैदो दा मोनायाव लोखि मेलायाव थांनोसै औ आरो आंखौ दा लोखि मेलायावहा चावमिन जाहोनांगोन सानैजों आखायावनो बेरायगोन आरो लोगोसे मिना बाजाराव गाखोगोन नों मा जानो आं गासैखौबो जाजोबगोन जागोनलै नों दा मोनायावल' फैग्रोदो बिदिब्लालाय आंबो हारसिं थांगोन नोंबो हारसिंनो फै दे बिदिब्लालाय दा मोना सानैजों लोगो मोनलायसिगोन
दे जागोन बा मासे मोजांलै मबाइल बुस्थुआ आं बायदि आरो गुबुनाबो बेसे जरा जरा लोगो हमगोन दिनैनि लिखि मेलायाव हेल' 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 रुन्जु नों बबेथिं दं हैद मेगन नुनो नाङालै सौग्रालाबायनो आं मिना बाजार सेरावनो दङ थाब फै नों बेयावनो थाबाय थाथ' आं सहैथारसिगोन थौदो बेरायनोसै फैदो होनब्ला इथिं बेरायनोसै फैदो सना सानैजों मिना बाजार गाखोनोसै आं गिनाय मोनदों आरो गिनाङा बोरैबा गोलैबायगोन मोजां हमथा दे ओंखारदो सना लासै लासै रुन्जु सना नोंनो मा मा नांगौ आं थानाव सायख'ना लाखादो सना आंनो बिबारसो नांगौ आदा गलाब बिबार थौब्लालाय आं गलाब बिबार बानायनोसै नै बिबारखौ बोरै नुदों सना जोबोद समायना नुदों बेखौबो लानोसै ना नै आं गलाब बिबार नागिरनायखौ दासो मोनदों दे अब्लालाय लादो थौ हटेलाव सावमोन जाहैनोसै কি খাব कनि साव 2 प्लेट दे जादो दे जादो साहा गुदुंखौ आं जानोनो हायाखै दा लासै लासै जादो सम दं गुदुं गुदुं होफैथारदों दिनैनि लोखि बेलायाव फैनानै जोबोद मोजां मोनदों समाबो बेसेबां जाखोथाय हरनि 12ता जाबायानो न'आव थांसि थौदो কিমান হল দাদা 350 হয়েছে थौदो रुन्जु न'आव थांसै गावबा गाव आं बे हरनि 12तायाव बोरै थांनो हारसिं आं जोबोद गिनाय मोनबाय आं नोंखौ नोंसानि न'सिम दोननानै फैनोसै नाङा नों दोनैब्ला आंखौ आइ आफाया रायगोन आरो गामिनि मानसिफ्रा आंखौ गाज्रि बुंगोन बिदिब्लालाय माथो राहा दंबावो रुन्जु होनबालाय आं नोंजों थांफानोसै आरो नोंजों जुलि जानोसै बेबायदि सुबिदा आरो मोननाय नंला दिनै सुबिदा मोननायावनो आं न'सिम लाफैखासै रुन्जु बेनो आंनि न'आ फैदो सिङाव थांनोसै
जय जाथों फिसाफोर नोंसोरनि संसार जानाया सुखु गोजोनै रायजो मोनजाथों। ओइ दे बुरै बिहामजो मोननायनि खुलुमदो खुलुमदो